Good morning guys. नै सिखारखांबाय नै जोंना आरो आसलफोरा सिखाराखै। आसोला एब्रेदोसो नै आसोला जोंना सासेया एकदम गावसो उन्दुखायो हारसिं गोजौ उन्दुयोलै बाला आं नै मा दङ मा गैया नायनोसै संनानै जालायनोसै थांलायनोसै आरो मैया लाबोनायफोरा नै माइरं बेसे दङब्रा दै बेखौनो संगोन दा मैद्रु लाफा मैद्रु रुमा जोंना बाहेरायाव नै आसोलफोरा सिखाराखै ओइथिं हाजोआवसो जोंना रुमानि हाजो एकदम मेरगम माइरं सुनोसै दैमालु बेसे लानांगौ गिलासनिखौ लानोसै ना गिलासनै लाखायो गिलासनै सुहैनोसै नै जोंना टेबा बेयावनो सुनोसै ओमफ्राय हाजो सेराव जोंना एकदम नांजाबथारनाय लेट्रिन मोननै बाथरुम मोनसे हाजोआनो एकदम सान्दुंखौ नुवा माने दा आं माइरं सुखांबाय ओमफ्राय संनोसै आयु माबायदिब्रा माथो हाबलालै दोद साला lagi rahu berat मैला जाजोब्बायलै गेसा ओंखामखौ संखांनानै दा संलायनोसै सिखाराखैनो आसोलफ्रा लोगोफोरनि मर्निं भिउ जोंना हाजो एकदम जोंना एसे गोजौआवसो जायो मालिकनि रुम बेयो नै जोंना हाजोआ ओइनै हाजोजों नांजाबथारनाय आरोना गोजौआव सिरियाव गाखोनो गोनां जायो जोंना ससे
दा आं लाइ लाफा सायनोसै लेनलाबाय माथो दैमालु दैमालु गासैखौबो होजोबनो नामा दे होमबा होजोबनोसै ओमफ्राय ओंखामफोर संना होखाबाय अलरेडि आं दा बेखौ सायनोसै आरो साबुनखौ माथो माबासो दोनदो जालालै आसोलदो आं दा मैगं सायनोसै होमबा गाइस आसोलफोरा नै आंना बेयाव बिथिं लामा गामि थाङो बिथिं वाल होथेजोबनाय बे दखान मम' चावमिन गासिखौबो मोनजोबो नैला रुमा जोंना बेनो आरो जोंना थाग्राया बिथिं गामि कसारे मोनबाय नामा मैगं सायनो एबार आं खोमसिबाय हाजोआ नै जोंना हाजो सेर सेर बरिया के बाबू कट जा बावगारबोलाय माथो शिब मन्दिर बियो नै जों दा मेन र'डआव थांगासिनो आसोलाव सासे ओंखारबोगासिनो लेट जाखायो जोंना सामफ्रामबो फाग्लासो ओइनो बेयाव सयाबिन बानायनो सयाबिन बे गारिखौनो बानायगासिनो आरोना ओइ नै इउटुबारफोरा नुवाखै वाव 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 मा मारिदो कसारे मा मारिदो फिटिं खोनायाखै 12 नाम्बार सकेट ओमफ्राय सकेटखौ ओमफ्राय 5 इन्सि जइन 5 इन्सि जइन खालामनो लाब्रा मोजां गोजाननिफ्राय बारा सामबारिनो गेलेलाङो लाखिजाखै इयो आरो मायाव दोङो नै गन्थं गोदोरा उपाय नट ओइ मानसि जादों नै कसारिबाय आदिबासि नुखायो मानसिया नैबे गारिखौ फाहामदो डाम्पार गारि
Ini workshop-a जोंनिया नै देमबेसर ब्लगार जानोसै आंबो जाबाय